दिनै बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जानाय गासैबो हारि माहारिफोरनि भिजन डकुमेन्ट जोङो बेवहाय फोसावदों आरो बेखेवदों। दा बिनि गुबै थांखियानो जाबाय जे जोंजों लोगोसे माखासे माहारिया रायजो जायो, बिथांमोनाबो जौगानो लुबैयो, बिथांमोनाबो रैखाथि लुबैयो, बिथांमोनाबो गोजोनखौ लुबैयो। नाथाय गोबां समाव खामानि मावनो थाखाय बबे लामाजों आगान सुरगोन बेखौ मालाबा बिथांमोना सोरबा सोरबा सानस्लाब हाया जायो आरो सोरबा सोरबा गुबुन गुबुन दिंग्राय बिन्दोआव सफैनो गोनां जायो। दा नंखायनो बिथांमोननि सम होनाय मेम'रेन्डाम, बिथांमोना सम होनाय माखासे आर'जलाइ आरो माखासे बिथांमोननि मेडियायाव ओंखारनाय बाथ्राफोरखौ लानानै जोङो बेवहाय भिजन डकुमेन्टखौ बानायदों। आरो बेजों लोगोसे बिथांमोननि गोबां ग्रुप्सफोरखौ, फकास ग्रुपफोरखौ लोगो हमनानै आइजोफोर, फरायसाफोर, आबादारिफोर लोगो हमनानै सावरायनाय जादों जे बे माहारिया मा हास्थायदों, मा लुबैदों, मा जेंना दङ। दा बेफोरखौनो लानानै भिजन डकुमेन्ट बानायनाय जादों। जों बर' माहारिया जेरै मोनसे गेरेमसा हारि जानो लुबैयो, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो मोनसे भिजन होलांदो, जोंनो मोनसे नोजोर होलांदो, बे जाबाय बर' माहारिया बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि जानांगौ। आरो बिनि थाखायनो दिनै जोङो सोलोंथाइ, रांखान्थि, समाजखान्थि, जोंनि हारिमु, जोंनि गुबुन गुबुन बिथिंफोरखौ जोङो जौगानायनि थाखाय खामानि मावदों। थिग बेबायदिनो गुबुन हारिफ्राबो जाहाथे जौगालांनो हायो, जेखौ बड'फाया बुंदोंमोन लिभ एन्ड लेट लिभ। आरो दा भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बुंदों जे बिकसित भारत जानांगौ आरो लोगोसे भारतआव सबके साथ सबके बिकास, बयजोंबो लोगोआव लानानै आवगायलांनांगौ। बे गासैबो बाथ्राफोरा दिनै मोनसे बिन्दोआव गोरोबफैदों। ओंखायनो बड'फानि थांखिजों जोंनि माहारिजों लोगोसे जोंजों रायजो जानाय माहारिफ्रा जाहाथे एना एनि जाया, जोंखौबो सुथुर लाया आरो इयुनाव जोंनि माखासे थांखिफोरखौ जाफुंसार होनायाव बिथांमोना मदद होयो। दा नंखायनो जों बिथांमोनखौ मदद होनो थाखाय भिजन डकुमेन्ट बानायदों आरो बिथांमोनाबो जोंखौ मदद होनानै जोंनि आल्टिमेट गल, जोबथारनाय थांखियाव जाहाथे जों सहैनो हायो, बेसिम जोङो आवगायलांगोन। मोन 25निबो बांसिन जे नोंथांमोना बे हारिसाफोरनो दिनै माबाखौ बेखेवनो हाबाय, बे बेलायाव थाखानाय जिथु जेबो जेंना नुजानाय नङा। मानोना बेवहाय बिथांमोना गावसोरनि साननाय हनायखौसो बुंदों आरो बे भिजन डकुमेन्टआव बिथांमोननि साननाय हनायखौसो जोङो लिरनानै फोरमायदों। जोंनि गभर्नमेन्टनि जि थांखि बेखौ जोङो मार्च दानाव जोङो फोसावगोन। जोंनि गभर्नमेन्टनि जि भिजन डकुमेन्ट बेखौ मार्च दानाव फोसावगोन। आरो जेब्ला मोनसे हारिया गावनि गांनाय उखैनायखौ मोना, गावनि बायदिसिना जेंनाफ्राव थाबाय थानो गोनां जायो, बे हारिया गुबुननि फारसे एसे गाज्रि नोजोरजों नायो एबा गुबुननि सायाव हिंसा जायो। दा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जाहाथे गुबुन हारिफ्रा जोंनि फारसे हिंसा जाया, जोंनि फारसे गाज्रि साननाय फैया, जोंनि हारिनि फारसे बिथांमोननि जि आगोलनि समफ्राव गाज्रि नोजोरमोन बे जाहाथे जोबलाङो आरो उननि समाव जोंनि जायखिजाया मोजां खामानिखौनो बिथांमोना मदद होनो हायो, बेबायदि मोनसे थासारि दानानो नैबे भिजन डकुमेन्टखौ बानायनाय जादों। गोबांथार हारि माहारिनि बेफोरबायदि जेंनाखौ मावफुंनाया बेसेबां जाथावना? बे जेंनानि गेजेराव माखासे जेंनाया नेशनेल रायजो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सायाव सोनारगोन, बिथांमोना माला मावगोन। बे जेंनाफोरनि सुस्रांनाया रायजो सरकारनि सायाव सोनारगोन, बिथांमोना माला मावगोन। माखासे जेंना दङ जेखौ जों काउन्सिला मावना होनो हायो आरो मावनोबो गोनां, जिहेतु बे ओनसोलनि बिथांमोना नोगोरारि हिसाबै। दा नंखायनो जों बेखौ बाहागो रानगोन जे जेखौ काउन्सिला मावनांगौ, लामा, जाम्फै, दालां, माबा माबि, बेफोरखौ जों मावगोन। बिथांमोननि फरायसालि बानायनाय, मा बानायनाय। नाथाय संबिधाननि जि माखासे मोनथायफोरनि बाथ्रा बुंदों एबा गिदिर गिदिर बाथ्रा, बेखौ बिथांमोना बेखौ केन्द्र सरकार आरो रायजो सरकारदों आगोलाव जेरै सावरायदों, आगोलाव जेरै एंगेजमेन्ट जादों, बेबायदिनो बिथांमोना मावलांबाय थानांगोन। बिसायख'थिनि नोजोर लानानै बेखौ बानायाखै। गोलाव सम जों सोमावसारनायाव फैनानै जों जेरै मोगा मोगि जादों, बै हारिफ्राबो मोगा मोगि जागासिनो दङ। बिसोरनि जि भिजन डकुमेन्ट भिजन, बिसोरनि जि नोजोर, बिसोरनि जि थांखि, बिसोरनि जि जेंना, बेखौ लानानै बेखौ बानायनाय जादों जाहाथे बिसोरो बयबो बुजि मोनो। आरो अब्लासो जोंनि हारिजों सुथुर सानलायालासिनो, जोंनि हारिजों एना एनि जायालासिनो बिथांमोनाबो गावबा गावनि खामानिखौ मावलांबाय थायो। बेखौनो नोजोर होनानै बेखौ बानायनाय जादों। आं गोदान बोसोराव जोंनि साफ्रोमबो बर' आइ आफा, रायजो राजा, जोंनि फरायसा फरायसुलि, जोंनि आबादारि, जोंनि फोरोंगिरि, जोंनि सानसुमै, जोंनि माहारि आफादफोर, बयनिसिमबो आं गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरदों आरो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों जाहाथे साफ्रोमबो बर' फिसायानो नैबे गोदान बोसोराव मोजां देहा लानानै मोजां थासारियाव मोजाङै रायजो जानो हायो
आरो बयबो गावबा गावनि गोसो गोरबोनि साननाय हनायफोरखौ मोजाङैनो मावफुंनो हायो। इसोरा अराय सम बिथांमोनखौ मदद होगोन, इसोरा अराय सम बिथांमोनखौ बोर सारस्रिगोन। बेनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों आरो गोदान बोसोराव बयबो गोदान गोदान थांखि लानो हाथों आरो बे थांखिफोरखौ मोगथाङाव महर होनो हाथों, बेखौनो आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो।